नै लोगोफोर जोंहा साद्रि बानायदों बेनिफ्राय ब्लाउसबो बानायदों ओमफ्राय नै ब्लाउस नायदोंमोन ओरैबायदि दाम बेखायनो जोङो न'आव बानायनानै गानफैबाय आरोना नै दख'नायाबो जा मोजां नाथाय बायनो हाथ'वाखै आरोना ओमफ्राय नै जोंहा दुर्गा फुजानि आइया देलायदों ओमफ्राय नै जोंहा गाबोननि पार्टिनि थाखाय दिनै हांसो बायनानै दोनफैखाबाय हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ओमफ्राय दाख्लै मोनायाव मैथा बांगाल संनाय भिडिअखौ आङो होजोबाखैमोन आरोना ओमफ्राय बेखौनो आं होजोब्बाय साननानै बावदों ओमफ्राय उनाव भिडिअ नायफिनबासो भिडिअआ खावसे थादों आरोना ओमफ्राय दा बेखौनो होफिननो नागिरबाय आरोना ओमफ्राय बेखौथ' मैथा बांगालनि थाखाय मैथा बांगाल जायैनि थाखाय बेखौ आलु एवनानै आलु होदेरनानै होदों आरोना मैथा बांगाल जाया नालाय मैथा बांगालखौ आंल' जायो आरोना आब'बो जायो ओमफ्राय बांसिन जाया नालाय आङो आंनि थाखायल' संबाय आरोना बिथिंजाय बांसिन जाया मैथा बांगालखौ ओमफ्राय नै आंना जाबायबो लोगोफोर मैथा बांगाला ओमफ्राय दै होनानै लानोसै आरोना आरामसे गोथाव रुदबनोसै ओमफ्राय जा गोथाव जाखायो आरोना मैथा बांगालखौ जानांगौ आरो सान्दुं दुंबा दै होनसै गोथावानो बुंनांला आयो बरिया गोथाव मोनखायलां मैथा बांगाल होनबाथाय मा होखोलै बेनाबो बेदरा मोनामसोलायबाय मोनबायलै केन्दानाबो मोनसै मोनबाय नामा मोना हो माथो मोनबायानो गेसां बन्द' खालामबाय ओमफ्राय बेनिफ्राय नैबे अखानायैनि भिडिअ जालायबाय आरोना अखानायै फुङाव आङो एसे जि सुदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मामिया आइमोनजों दङ आरोना आइया मोखां सुबाय थादोंमोन आरोना आब'आ मोखां सुना होबाय थादोंमोन ओमफ्राय बिसोरजोंनो मबाइल नायनानै थाबाय थादों आरोना साइडआव गारनानै फैदों आङो लोगोफोर ओमफ्राय दा दसे उनाव देखायबाय थानोसै आं जि सुना लाग्रोनोसै लोगोफोर नायलांदोलाय नै ओमफ्राय आइमोनाबो सुखांबाय आरोना लास्ट बेनो खनथाम ना बेसेबांबा मारै सुयोथाय आंबो नुलाय लाङासै दहाय सुबाय थादोंमोन बेनो लास्ट ओमफ्राय नै मामिया गान दामबाय थादोंमोन ना भिडिअ नायबाय थादोंमोन बेखायनो होनो हायासै आरोना आङो ओमफ्राय गान दामनानै मोसाबाय थादों आरोना गावहा नै लोगोफोर जोंना जबा बिबारा बेसेबां मोजां बारदों आरोना बेयावबो जि मोजां बारखादों नैबावबो जि मोजां बारदों नैबावबो जि मोजां बारदों नैबावबो जि मोजां बारदों आरोना लोगोफोर दा थफिगासिनो जेब्ला बारगोन आं अब्ला खिथागोन आरोना नै बे बिथाङा ओमफ्राय खानो नागिरबाय थायो आरोना नै एफा मोजां जादों लोगोफोर नै ओमफ्राय नै जों दायो बेलासियाव बोथोराबो एसे थान्दा जादों नालाय ओंखारलायबाय आरोना ब्लाउसफोर मोनो खोमा होननानै दायो नायगासिनो आरोना बानलु फिसासो फुसका जानोसै जोंहा फुसका नै फुसका जानोसै बानलु जानोनो बानलु जादों थारुन ओइनो मेगनाव हाबगोन फै मा फै ओरै फै आलौगोन फै ओमफ्राय जोङो बाजारनिफ्राय फैबाय आरोना फैनानै दुगैनानै साथि सावखांबाय ओमफ्राय बोराया स्कुलाव थांदोंमोन ना ओमफ्राय लेट जादोंमोन फैनाया ओमफ्राय दानोसो ओंखाम जाफैदों आरोना बेखायनो एसे थोरसिखौ सुबाय आङो नै लोगोफोर ओमफ्राय दायो आङो मा संनाय जायो नायसैलाय लोगोफोर मोनाखाबायबो नालाय ज' नायलांबाय थादोलाय मा संनाय जायो बोरायाबो दासो जाफैनायनिफ्राय ओंखाम जाला ओमफ्राय आइयाबो जाया आंबो जाया ओमफ्राय बाबा आब' ओमफ्राय मामिल' जागोन आरोना बेखायनो आलु एसे भाजा एवनोसै आरोना लोगोफोर दाना आलु भाजा एवनोसै नैबे दहाय साननि सबायजों ओमफ्रायो हारा गैयि अमा बेदर सवाबिन आरोना सवाबिनजों आइया संदोंमोन दहाय सानाव मिरामिससो नालाय जोंहा दिनै ओमफ्राय बेखौनो फुदुंबाय आं ओंखायनो ओंख्रि दंखायो नालाय ओंखायनो आलु भाजाल' एवनोसै आरोना एक नम्बर खालै गासिबो फुजा खाथिफोराव मानसि जाबाय जारला जागोन ना होनबाय बिथिंजाय ओंखामबो जानबाय नै आलु भाजायाबो जानोसै फिसाजोआ हाबफैलागासिनो बागथाबफैलागासिनो जालायबाय बेना टाइमा जारलासो मोनखांबासो लागोन आं बेखौ मामिनो ओंखाम होबाय ओमफ्राय मालाय जि मोजां जाबाय आलु भाजाजों मा ओंख्रि मा
दे जादो दे मा दे मोजां जादो आलु फाजाजों ड्रेस बानायनो नागिरदों जों फसायनाय बायदि मोना नालाय दखानाव बायना लाना फैबाय ओंखायनो सुनोसै न'आवनो नै जोंहा नैबे साद्रियाव नैबे साद्रिखौ नैबेखौ होजोबगोन आरो रुगुङाव ओमफ्राय ब्लाउसबो दंबावो नैबे ब्लाउस गोसोमाव नैबे आइनि साद्रिनिमोन आरो नैबे ओमफ्राय नैबेखौ बायनानै लाबोदो बेखौबो होगोन नैबे ब्लाउस गोसोमाव होगोन आरो दा माबायदि जायो नायसै सुखांबा जाबाय मोजां जेन बाबाया ओंखाम एवदोंनो ओंखाम संजोब्बाय बाबाना ओंखामा ओंखाम एवदों जोंहा बाबाया ओंखाम एवदों बाबाया ओंखाम जागोनहाय र' मोनाखै बेदरजों ओंखामजोंसो एवदों बिदिसो नोंना आइडियाया मोजां नुबाय लोगोफोर साद्रिया आइनिया बिराद मोजां जाबाय बेखौ बायनांगौबा 500सो लाखागोनलै नै जि मोजां बेखौबो होदों आरो नै मोजां नुबायना लोगोफोर नै एथ'बा मोजां नुबाय ओमफ्राय आंनि ब्लाउसखौ खिथानोसैलाय आरोना र' नै ओमफ्राय आंनाबो ब्लाउसआ नै मोजां जाबाय नै गोलै दे गोलै ओमफ्राय नोङो नै ब्लाउसआ मोजां नुबायना मोजां ओमफ्राय दायो फुंनि ओंखामबो जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय आइयाबो ब्लाउस आरिखौ सुखांजोब्बाय ओमफ्राय नै दायो मा आइनो आं आल्था फुननानै होदोंमोन आरोना ओमफ्राय मामिया गावहा फुनजानो जा दावराव दसे फुनबाय थानांगौ गावनोबो बायबाबो जेराव मेरावनो गारनाङा ओइफोरनि गारनाङा उनफोराव दोनबाय बे खामबाथ' प्लास्टिकआव माबानो हानाय नङा ओइनो खाथा फैजायो साइकेल लाबो ओइनो प्लास्टिकआव सोयो नालाय नै लोगोफोर नैबे औवानि हासिब आरोना जोंहा आइया न'आवनो जिरदों आं दाख्लै जिरनायखौ भिडिअ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय गैया बावनानै थार ओमफ्राय हानानैसो भिडिअ लाबाय आरोना आइ बानायनाय हासिब मा मोनखोलै मा बिलाइ दाख्लैनि मैगङा फालुआनो दोनखायो ओरैनो मा दं पटल सामब्राम गुफुर फाथै नैबेबा गोसोआव मा दंथाय ओइ गाइखेर हाब बेना मेथाइया मालै बेलाय ओइ सोर लाबोनाय हा सोर लाबोआ होनदों खिथानो रोंला न'आव जानोसै बे न'आव नङाबा माथो नैबे गोसोमा माथो बेदर दंखोमालै नै जा ना जानो नागिरलाय ना ओइ मा खारै ना दारिजों जागोन उसुमैजों नायबो दंबावो नै ओमफ्राय बेखौ मा होनोमोनलाय बावलायबायलां डाटा फैदो जालायबाय फै मोखाङा मांसेव जागोन नोंहा मांसेव जाखादों मोखाङा ओरैनोबा उसुमैजों नाजों संदों ओमफ्राय नै जोंहा हांसो लाबोलायबाय आरोना दिनैथ' बोरमा बाजारमोन नालाय ओमफ्राय हांसोखौ लाबोखाबाय आरोना पार्टि दं आरोना लोगोफोर दाथ' दुर्गा फुजा जाबाय नालाय जोंनाव आलासि फैगोन आरोना फुजा जानो ओमफ्राय बेखायनो हांसो लानानै दोनफैखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव नेनानै थाबानो जाबाय सोर आलासि फैयो नुनो मोनगोन लोगोफोर ओमफ्राय स' दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय